गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होनना लोगोफोर आंनि भिडिअ'आव ओरैबायदि आंनि उन्दै उन्दै फंबायमोना कमेन्ट हरगासिनो थायो आदा इण्डियान आर्मि मानो लायाखै आदा इण्डियान आर्मि लागोन ना लाला आदा मानो दिनैसिम इण्डियान आर्मि लायाखै गोबां कमेन्ट फैबाय थायो फंबायमोन ओरैबायदि जाना दङ COVID-19नि थाखाय माने COVID-19आ इण्डियान आर्मियाव ओरैबायदि गोहोम खोलैदों मानो होनबा इण्डियान आर्मियाव दिनैसिम COVID-19खौ ओरैबायदि मानिनानै सोलिनो गोनां जादों दिनैसिम माने जाय दिननिफ्राय जाबाय ना COVID-19 स्टार्ट जाबाय बै दिननिफ्राय दिनैसिम इण्डियान आर्मियाव माने इसेबो खम जायाखै आर्मियाव कभिडआ मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' मोनथाम द'ज लायाखै खोमा इन्जेक्सनखौ जों मोनथाम लाबाय आं दिनैसिम मोनथाम लानो गोनां जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय आरो मा जागासिनो दङ दा जोङो जेब्ला न'आव थांनानै सुटि थांनानै फैयो 10 दिन क्वारन्टाइन थानांगौ जानानै दङ दिनैनि दिनाव दाख्लैबावै गेजेराव क्वारन्टाइन गैलामोन दाख्लैबावैबो गेजेराव दङमोन सानथामनि दिनैनि दिनाव मा जाना दङ क्वारन्टाइनानो 10 दिन जाबोबाय न'निफ्राय थांना फैनानै नोङो 10 दिन नोंखौ एक्सट्राकै दोनो ओंखाम जानाय लोंनाय गासैबो नोंनो एक्सट्राकै होफैयो अब्ला ओरैबायदि दुखु नांदों फंबायमोन नोंसोरनि माने जायफोरा 17 बोसोर 3 माह जाबायमोन बैसोर गथ'फोरा इण्डियान आर्मि खारनांगौमोन दिनै 17 बोसोर जानायफोरा 18-19 जालांबाय नंगौना नङा 19निबो बारा जाबोलांबाय अब्ला 2 बोसोर थांबाय बेनिफ्राय आङो जोंनियाव AAC आर्मि एडुकेसन कर्स होनना बुङो AAC आं बिसोरनियाव दहायो रायज्लायदोंमोन सार आर्मिनि माबा मोनसे दा बावै जागोन नामा आर्मिनि माने रिक्रुटमेन्टनि भर्ति जागोन नामा होनना सोंदोंमोन आं बिसोर जेबो बुंनायासै माने AAC आर्मि एडुकेसन कर्सआ मोनथिजोबखायो बिसोरो जेबो बुंनायासै जेबो जोंनियाव दिनैसिम आर्मिनि बेफोरबायदि जागोन होननानै जेबो माबा फैयाखै बेनिफ्राय आरो मा जादों ट्रेनिं सेन्टार 2 बोसोरनिफ्रायथ' ट्रेनिं सेन्टार कमप्लिट बन्द माने ट्रेनिं होननाय बुस्थुआनो इण्डियान आर्मियाव जायाखै अब्ला ट्रेनिंआनो जायाखैब्ला माबायदि भर्ति खालामगोन नंगौना नङा दिनै आर्मियावनो मा जालांखो पेन्सन थाङै थाङै मानसियानो खम जाजोबलायलांबाय फंबायमोन होनखायो आं ओरैबायदि पेन्सन थांबाय दा पेन्सन थांनो गोनांखौ लाखिनो हाया पेन्सन थांनो गोनाङा थांखाबायानो थागोन बे डेट वाइस थांखायो अब्ला दिनै पेन्सन थांनो गोनाङा थाङै थाङै आर्मियानो खम जालायलांदों मानो होनबा बेनि जायगायाव फैफिनाखै अब्ला फंबायमोन आर्मिनि भर्तिया जागोन दासान्दि जायाबाबो आर्मिनि भर्तिया जागोन जेब्ला जायो नोंसोरो माने दानिफ्रायनो नोंसोरो मा खालाम रेडिअ थाबाय था जेब्ला जायो नोंसोर खबर मोनगोन आंनिफ्रायबो खबर मोनगोन आरो अनलाइन दिनैनि दिनाव मोनथिखायो माला बबाव मा जानायदो आरो फंसे गोजोनथाव खोथाया बेनोदि दाखालिबावै जायफोरा खारखांदोंमोन माने 1 बोसोर सिगां खारनानै बिसोरना मा रिटेनल' जायासै रिटेन जायैफोरनिया मा जानानै दं दा जायफोरनिया रिटेन जायाखै बिसोरना मा भेरिफिकेसन सोलिगासिनो दङ पुलिस भेरिफिकेसन सोलिगासिनो दङ माने आंनि साननायसो जायफोरनिया पुलिस भेरिफिकेसन जागासिनो दङ बिथांमोना रिटेन जायाबो जानो हागौ मानो होनोब्ला आर्मियाव गोबां मानसि नांगौ जाना दङ दा माने रिटेन माने जेब्ला ट्रेनिं स्टार्ट जायो ट्रेनिं स्टार्ट जानाय लोगो लोगो आंनिब्ला जायफोरा माने जेसेबां मानसिया रिटेन लिरनो दंमोन बैसोरबायदि गथ'फोरा रिटेन लिरालासिनोबो मोननो हागौ आं सानगासिनो दं मानो होनब्ला पुलिस भेरिफिकेसना माने रिटेन जाखांनायनि उनाव पास जानायनि उनावसो पुलिस भेरिफिकेसन जायोमोन ओमफ्राय दिनैनि दिनाव मा जादों जायफोरा खारखांनानै हाबाय मेडिकेल पास जाबाय डाइरेक्ट पुलिस भेरिफिकेसन जागासिनो दङ अब्ला बिसोरनि फंबायमोननि लाकिया मोजां जानो हागौ आं बेखौनो सानो रिटेन जायाबाथ' जोबोर मोजां मानो होनब्ला एभेलेबेल भेकेन्सि ओंखारखानानै दं दा एभेलेबेल भेकेन्सिखा अब्ला बैफोर गथ'फोरखौ रिटेन लायाबाबो गासैबो माने भेकेन्सिया थेवब्लाबो फिलआप जानाय नङा माने गोबां जायगायाव गथ'फोरखौ माने रिटेन लायालासिनो ओरैनो ड्रप थानाय जादोंमोन बिसोरनि थाखाय माने मोजां खबर जानो हागौ लाकि खबर जानो हागौ रिटेन टेस्ट जायालासिनो बिसोरो मोनोब्लाथ' जोंनि बर' गथ' गोबां फंबायमोना आर्मियाव रिटेन लिरालासिनो मोननो हागौ आं बेखौ सानो आसा खालामो जाहाथे रिटेन जाया आंबो बेखौनो सानो जायाब्लाथ' जोबोर मोजां फंबायमोन आं बेखौनो बुंगोन जों गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि माव दा उपाय गैया कभिडनि थाखाय जों आर्मियाव एसेबां ट्रेनिङानो जायाखै ट्रेनिं सेन्टारानो कमप्लिट बन्द जाजोबना दङ इण्डियान आर्मियाव कभिडनि थाखाय अब्ला जों बेखौ आसा खालामबाय थानो हाया नंगौना नङा अब्ला बे दा जेब्ला जों आर्मिल'सो होनो हायाखै नाथाय गुबुन खामानिफोराथ' एनि टाइम माने गुबुन जेनेबा माबाफोरा सोलिगासिनो थायो अब्ला बैफोरबायदि खामानिफोरखौबो ट्राइ खालाम आरो गावबा गावनि माने दिनखौ ओरैनो हगार हरनाङा माने दिना ओरैबायदि माने दिनै सानसे थांदों गाबोन साना थांलायबाय हरा थांलायबाय साना थांलायबाय माने सानसे बोरायलांगासिनो दङ
माने बे जोङो माने दावखोगासिनो दङ साजों आरो गोलैफिननोसै आरो बारा टाइम गैला न' ओरै सायाव थांनानै ओरै दावखोफिननो मानसिनि लाइफआ अब्ला बेफोरबायदिनो जोंनियाथ' दा गोलैफिनबायसो दा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बा फंबायमोन नोंसोरो नोंसोरनि टाइमखौ वेस्ट खालामनाङा आं बेखौनो सानो मानो होनोब्ला जोंबो जिबनाव जोंखौ रावबो बुजायग्रा गैयामोन बिमा बिफायाबो मोजां बुजायनो रोङामोन ना गामियाव रावबो फंसे बाथ्रा मोजां बुजियामोन ना जोंखौ ना फोरोंगिरि ना स्कुलाव फरायनो थांनायावबो मा फरायनो थांदो फैदो फरायोल' बिजाबनि बागैल'मोन बेफोरबायदि रावबो बुजायामोन दिनैनि दिनाव दिनैनि गथ'फोरखौ गोबां मानसि बुजायग्रा ओंखारबाय लाइफनि बागै गोबां मोजां बाथ्रा बुंनानै बुजायो फंबायमोन इदि माव गावबा गावनि थांखिखौ होसो गावबा गावनि माने टाइमखौ वेस्ट खालामना मानो होनोब्ला गिदिरफोरा मोनखांजोबनायखायसो दिनैनि दिनाव बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बुजायनो फैबाय बेनिखायनो आंनि उन्दै फंबायमोन नोंसोरो नोंसोरनि टाइमखौ वेस्ट खालामनाङा नोंसोरनि खामानिखौ होसोनाय जायखिजाया माबा मोनसेबाबो मावबाय था दिनखौ ओरैनो हगार हरनाङा आं बेखौनो सानो फंबाय बिनानावमोन अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द।